नोंथांनि आखायाव खालि सानबाल'थारसै थांगासिनो दं सरकारि मावख'गिरिफोरा नोंथांनि नखराव नाथाय मानोना हादरसायाव जानो थांगासिनो दं सुबुं सानखो फैगौ 2 आगस्टनिफ्राय जागायगोन हादरसायाव सुबुं सानखो सरकारि बिबानगिरि एबा सरकारि साख्रि आवलाफोरा नोंथांनि न' थांनानै खालामगोन सुबुं सानखो आरो बिबानगिरिफोरा नोंथांनाव माखासे सोंथि खालामगोन लोगोसे गोनां फोरमान बिलाइफोरखौ हरखाबै बिनो हागौ बिबानगिरिफोरा आरो बेनि सायाव नोंथांमोनहा थाबैनो थार फिननायखौ होनो हानांगोन आरो गोनां फोरमान बिलाइफोरखौ हरखाबै दिहुनना होनो हानांगोन नङाब्ला नोंथाङा इयुननि समाव नोंथाङा सरकारि सुबिदाजों मोगा-मोगि जानांनो हागौ आरो बेनि थाखाय नखरनि साफ्रोमबो सोद्रोमाया गासैबो फोरमान बिलाइफोरखौ थियारि खालामनांगोन आरो मा फोरमान बिलाइफोरखौ गोनांथि जागोन बेनि सायाव लानानै फैबाय बे समनि मोनसे गोनांथार आपडेट नंगौ बे समाव लानानै फैदों हादरसानि सुबुं सानखोनि सायाव मोनसे गिदिर आपडेट हादरसायाव 2 आगस्टनिफ्राय जागायगोन सुबुं सानखो नोंथांमोना गाव-गावनि फोरमान बिलाइ एबा गोनां डकुमेन्टफोरखौ लाखादो दानिफ्रायनो थियारि सरकारि मावख'गिरिफ्रा न' हाबना नोंथांनि डकुमेन्टफोरखौ सार्भे खालामगोन थामहिनबा नोंथांनि फोरमान बिलाइफोरखौ आनजाद नायगोन सरकारि मावख'गिरिफोरा नखरनि सोद्रोमाफोरा सरकारि मावख'गिरिनि सिगाङाव जेबो गोरोन्थि फोरमायथि होनो मोननाय नङा जुदि नोंथाङा मावख'गिरिफोरनि सिगाङाव गोरोन्थि फोरमान बिलाइ एबा डकुमेन्ट होयो अब्ला इयुनाव बायदि रोखोमनि आयेनारि एबा सरकारि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांनो हागौ आरो बेफोरनि थाखाय मा फोरमान बिलाइ एबा डकुमेन्ट नांगौ नोंथांमोननो फोरमायनो सानबाय सेथियावनो दं आधार कार्ड सुबुं सानखोनि फोरमानलाइ आनजादाव नांगोन नोंथांनि आधार कार्ड नैथियाव दं भटार कार्डखौबो गोनांथि जागोन फोरमान बिलाइ आनजादाव थामथियाव दं पान कार्ड आरो ब्रैथियाव दं जोनोम फोरमान बिलाइ एबा बार्थ सार्टिफिकेट जोनोम फोरमान बिलाइजों लोगोसे नखरनि सोद्रोमाफोरनि गासैबो गोनांथार फोरमायथिखौ मख'नांगोन फैगौ 2 आगस्टनिफ्राय जागायगोन हादरसायाव सुबुं सानखो सरकारि बिबानगिरि एबा सरकारि साख्रि आवलाफोरा नोंथांनि न' थांनानै खालामगोन सुबुं सानखो आरो बिबानगिरिफोरा नोंथांनाव माखासे सोंथि खालामगोन लोगोसे गोनां फोरमान बिलाइफोरखौ हरखाबै बिनो हागौ बिबानगिरिफोरा आरो बेनि सायाव नोंथांमोनहा थाबैनो थार फिननायखौ होनो हानांगोन आरो गोनां फोरमान बिलाइफोरखौ हरखाबै दिहुनना होनो हानांगोन नङाब्ला नोंथाङा इयुननि समाव नोंथाङा सरकारि सुबिदाजों मोगा-मोगि जानांनो हागौ आरो बेनि थाखाय नखरनि साफ्रोमबो सोद्रोमाया गासैबो फोरमान बिलाइफोरखौ थियारि खालामनांगोन आरो मा फोरमान बिलाइफोरखौ गोनांथि जागोन बेनि सायाव लानानै फैबाय बे समनि मोनसे गोनांथार आपडेट नंगौ बे समाव लानानै फैदों हादरसानि सुबुं सानखोनि सायाव मोनसे गिदिर आपडेट हादरसायाव 2 आगस्टनिफ्राय जागायगोन सुबुं सानखो नोंथांमोना गाव-गावनि फोरमान बिलाइ एबा गोनां डकुमेन्टफोरखौ लाखादो दानिफ्रायनो थियारि सरकारि मावख'गिरिफ्रा न' हाबना नोंथांनि डकुमेन्टफोरखौ सार्भे खालामगोन थामहिनबा नोंथांनि फोरमान बिलाइफोरखौ आनजाद नायगोन सरकारि मावख'गिरिफोरा नखरनि सोद्रोमाफोरा सरकारि मावख'गिरिनि सिगाङाव जेबो गोरोन्थि फोरमायथि होनो मोननाय नङा जुदि नोंथाङा मावख'गिरिफोरनि सिगाङाव गोरोन्थि फोरमान बिलाइ एबा डकुमेन्ट होयो अब्ला इयुनाव बायदि रोखोमनि आयेनारि एबा सरकारि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांनो हागौ आरो बेफोरनि थाखाय मा फोरमान बिलाइ एबा डकुमेन्ट नांगौ नोंथांमोननो फोरमायनो सानबाय सेथियावनो दं आधार कार्ड सुबुं सानखोनि फोरमानलाइ आनजादाव नांगोन नोंथांनि आधार कार्ड नैथियाव दं भटार कार्डखौबो गोनांथि जागोन फोरमान बिलाइ आनजादाव थामथियाव दं पान कार्ड आरो ब्रैथियाव दं जोनोम फोरमान बिलाइ एबा बार्थ सार्टिफिकेट जोनोम फोरमान बिलाइजों लोगोसे नखरनि सोद्रोमाफोरनि गासैबो गोनांथार फोरमायथिखौ मख'नांगोन नंगौ हादरसायाव 2 आगस्टनिफ्राय जागायगोन सुबुं सानखो आरो 17 आगस्टनिफ्राय सरकारि मावख'गिरिफ्रा न' हाबना नोंथांनि डकुमेन्टफोरखौ सार्भे खालामगोन आरो बे हाबाफारिया 15 सेप्तेम्बरसिम सोलिबाय थागोन आरो बे हाबाफारिनि खामानियाव खमैबो 85,000 सरकारि मावख'गिरिफोरखौ थिसनगोन होनना मिथिनो मोननाय जादों सानगिरिफोरा सोद्रोमाफोरनि मुं बैसो जुलियारि थाथाय सोलोंथाइ आरो जिउ राहा बायदि खारिथिफोरखौ बुथुमनो थाखाय न' थांनानै सार्भे खालामगोन आरो बेनि थाखाय दानिफ्रायनो थियारि लाखादो नोंथांनि गोनांथार डकुमेन्टफोरखौ